नैथिं दङ जोंहा बाजै गावदांमोनखौथ' नुखाबायानो नोंथांमोना थ' लोगोफोर जों दा सारनिफ्राय बिदाय लाबाय जों दा थांनोसै आरोना न' फारसे दा आं फ्लाइटजों लांगोन बेंगलरसिम थांगोन बेनिफ्राय बेंगलरसिम सानसे लाबावगोन आरोना बेनिफ्राय ओमफ्राय दा थांनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नुखाबायानो कक'आखौ 50 बोसोरनि बारा जाबाय आरोना किसुमान बिफांफोरा बोराय दंथारो दा 25 बोसोर जानायबो दङ बिथांनियाव सारनियाव दा आं लाबाय फिथाइखौ नोंथांमोना जायनो नांगौ आंनाव कन्टेक्ट खालामदो थ' लोगोफोर फाइनालि जों दा नै बेंगलर फारसे थांफिनसैलाय ओमफ्राय जोङो नाइट सुपाराव टिकेट लाबाय आरोना नोंथांमोना नायनो हागोन बिराद गोजान जायो बेनिफ्राय सर यहाँ से कितना समय लगेंगे बेंगलर तक 8 बजे पहुंचेंगे शाम को मोनानि 8टायावसो जों मोनहैगोन आरोना ओरैबायदि गोजान फैबाय जोङो नायनो हागोन नोंथांमोना दैमालुआ जोंहा दै लायदों पेप्सि लायदों माबा माबि लायदों लामायाव जालांनो थाखाय फैखाबाय मोनानि 8टायावसो मोनहैसिगोन ओरैबायदि गोजान फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स ओमफ्राय माबाखौ दोनखो चक्लेटआ अ गाहायाव जों दा नै सिङाव हाबबायलायनि बेयावनो आरामसे उन्दु थांसैना एसि जोंनो दा सारा माने गिफ्ट होदोंमोन नालाय नैबे गावसिनि ट्रेडिसनेल केप बियो टफि जों बेखौ लाबाय ओमफ्राय दा बेंगलर फारसे थांफिनगासिनो बेंगलर मोनहैथ'वाखै नोंथांमोना नायनो हागोन नै जायगाखौ धारु भट्टारी हटेल तामाम गिदिर धारु भट्टारी पियर भेजिटेबलसो माथो बेलाय हटेला वाव हाजो आइथिं थ' लोगोफोर फाइनालि जों दा पुत्तुरनिफ्राय जों मोनफैफिनबाय जोंना टारगेटआबो कमप्लिट जाबाय कक'आखौबो लाना फैबाय दा नै आदाया जोंना बिराद मोजां संनाय खावनाय भिडिअ लाबोयो नोंथांमोना थांनानै आदाखौ फल' खालामबानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आदानि फेसबुकनि लिंकखौ ओरैनो मा संदों दिनै आं दिनै संदों माने दाउ फ्राय खालामबाय ओमफ्राय दाउ काबाब बानायबाय मैथाजों नाजों ओमफ्राय दालि जहल आरोखि बिराद बुरजा एकदम आदानि संनायखौ जानानै दिनै फुंसिगोन बायदि मोनलायलायबाय आरोना आङो नैथिं दङ जोंहा बाजै गावदांमोनखौथ' नुखाबायानो नोंथांमोना बिराद आदानि संनायखौ जायै बाजैया फुंलायलायबाय नै दा बबेबा बेरायहैबा सोरबाफोर एटेक खालामनो नागिरबा बाजैमोनखौ लांफाखानोसै आङो बेंगलराव माने बडिगार्ड आरोना जायो दे ओंखाम जाबाय नामा नोंसोरो जाबाय नेबाय थाया नेनो हाला बिसोरखौ बिराद ओंखाम उखैबायमोन फैबायना बिसोरो जोङो माने फैनायावनो ट्राफिक जाम मोनबोबाय नालाय ओंखायनो बिराद लेट जाबाय आरोना दा नै जोंहा आदाखौ लोगो मोनफैफिनलायबाय साननै बाहेरायाव थाहैबाय जोङो ना ओमफ्राय आदायाबो आंखौ बिराद हेल्प खालामदों जोंहा मेन हेल्प खालामगिरियाथ' नैबेसो बिथाङा बिराद खस्थ' मोनबाय बेसारा केमेरा खेबनो रोङाबाबो रायजाबाय बेरायहोनायनि थाखाय दा बिथाङा 11 बोसोर जाफैबाय बेंगलराव थाफैनाय हिनजावसो मोननो रोङाखै आंनि हाबायाव मोजां खामानि बेदर गोदाना होबानो जाबाय हिनजाव नागिरनोसै थांनानै नों गामियाव थांनो हिनजावा आं नागिरखानानै दोनखानोसै नोंनो नागिरनानै जाबायसो बांसिन मोजांसोना लोगोफोर नै बाजैया मा ओंख्रि संना दोनखोथाय जों गोजाननिफ्राय दासो मोनफैबाय आरोना जोंना नै आगैया गामिनिफ्राय फैदोंमोन ना ओमफ्राय आगैनि नामै मा संदों आं सङाखै दै बोरायसो संदों आदाया संदोंबा औ बोरायासो संदों बोरायासो गोथाव सङो दालि संबाय आदा संनायखौ जायै मैदेर बायदि फुंनायथारबाय होनबा बाजैया बरिया नै नै बडि जालायबावबायसो बाजैया ओमफ्राय नैबे मा संदों दाउ काबाब चिकेन औ ओमफ्राय नैबेयो दाउ ग्रेभि औ ओमफ्राय नैबेयो मटर आलु स्कुस सयाबिन बिन्स लागाय मोन्देर लाब्रा ओमफ्राय नैबेयो नाजों मैथाजों जि गोथावलै नै फुंलायलांसिगोन आं बाजै बायदि
आहा बोराय संनायखौ जायै जायै फुबाय ओरै बानायलाय बडिफोरा आंनो खावसे हरदो बाजै लाना थांगोन बोराया गोथाव गोथाव संनानै जाहोबाय थायोना आंखौ नंगौ सामफ्रामबोनि पापर आगै मा ओंख्रि जाखो बेंगालराव फैनानै आदायाथ' जाखांलायबाय गाव संनायखौ गावनो जाजोब्बाय आंनो जाखौनो होआसै आंखो माने दलायग्रानो जालायलांला आंना बिराद मेंबाय नालाय दलायग्रा माने किसुमाना गाज्रि साननो हागौ सालाया माने आंना बारा गिदिङाखै आरोना सानसेयाव जोङो 12 घन्टा गारि गाखोनानै खनसेल' ओंखाम मोनजानाय जादों बेनिखायनो दिनै बाजै गावदांनि ओंखाम संनायखौ जानो होननानै फैबाय ओंखामखौथ' संबाय बाजैया खिन्थु चिकेन ललिपप चिकेन काबाब चिकेन बिरियानिथ' नङा जेनेबा चिकेन ग्रेभि आदायानो संजोबनाय गोजा गासिबो बिराद टेस्टि जादों बाजैया दा केमेरामेन जागासिनो दङ ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना माने ओंखाम जायाबाबो ओंख्रिजोंनो उदै बुंखाजोबनाय आरो बिथिं पापर दङ ओमफ्राय ना दङ नाजों लोगोसे जोंहा मैथाखौ बबाव फोनाय बबाव गायनाय मैथाया जोंनाथ' एभेलेबेल 12 मासिया एनि टाइम जोंनियावथ' सिजन मोनसेल'सो मोनजायो मैथाखौ दा नोंसिनियाव बेंगलराव एभेलेबेल 12 मासिया कफिबाबो फुल कफिबाबो आलुबाबो अर्गेनिक ना बेसां मैगं नांगौ मा नांगौ दा जानोसै बाजैयाथ' दा केमेरामेनसो जागासिनो दङ दा आदाया नै गय खावगासिनो दं आदाया जोबोद मोजां कुकिं खालामो बिथांनि चेनेलखौ फल' खालाम नोंथांमोना सोरबाफोर जुदि चिकेन काबाब चिकेन ललिपप बानायनो रोङाखैबा आदानिफ्राय नायनानै भिडिअ नायै नोंथांमोना सोलोंनो हागोन दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ दाबो लोगो मोनफिनगोन होनबा आदा अके बाय बाय गुड नाइट हाबनाय एसे नायनोबो